बिदि मोसाहोयो ओमफ्राय उन्दुलांनायखौ। मोसा फोरोंबावगोनसो आंहा ओरै नै मोसागासिनो मामाया नै ने। दा हराव बिदि मोसाहोआबा मोनगोनसो नोङो, ओइ होनलायलायगोन आरो दसे लाथ'लाय होनबाबो। गुड मर्निं लोगोफोर। नोंथांमोना साननो हागौ आरोना, बारियाव मानो भिडिअ बानायलायखोब्रा बेलाय होननानै। माने दिनै जोंहा जैग' लादों नालाय मामानि नामाव। दा गोबाङा कमेन्ट खालामनानै सोंदों, हौवासा जाखो ना हिन्जावसा जाखो, बोरैहाय जाखो होननानै आरोना। दा हिन्जावसा जाबाय, इसोरनि अननायाव मोजाङै मोजां, माने जेबो प्रब्लेम होआसै आरोना, बारा खस्थ' होआसै। बेनिफ्राय दिनै मामानि नाम दोनगोन आरो जोंहा फिसाजोनि नाम दोनगोन। दा नोंथांमोननो खिन्थागोन आङो। दा लास्टआव माने जैग' होग्रोगोन नालाय, बेनिखायनो खुसेर आं बारियाव लांफैदों नै, खुसेर, बेनिफ्राय थालिर बिफां, बेनिफ्राय बायदिसिना मुवा नांगौ जायो। माने जैग' होनायाव, जैग' होखांनानै नामखौ दोनसिगोन आरोना। फुन्जिखायाव नायखाजोब्बाय आखरफोरखौ, माने आखरा नैबे स्क्रिनाव होनाया जाखांदों आरोना। आखरा माने धनु राशि गोलैदों। धनु राशियाव मा मा आखर जयो फार्स्टआव, माने बिदि बे आखरजों माने नामखौ बोलांनांगौ आरोना। बे नामखौ फार्स्टआव बे आखरा जनांगौ आरो। दा उनाव खिथानोसै आङो, दा दसे उनाव। माने दा पुर'हितबो फैगासिनो दङ, दा जैग' होनानै लाग्रोसै। दायो आङो थालिरफोरखौ दाननानै लागोनसै र'। लोगोफोर, नायनो हागोन नोंथांमोना, नै खुसेर दानग्रोसै आं, खुसेर, ओमफ्राय आनारस गदाय दंबावो आरो बैहाय थाइसे, बेखौ लांसै। थालिराबो जानला मोनलाया जाया, माने बिलाइ गांबा गांबा थानाय जानांगौ आरोना। फांसे बिफाङाव बिलाइ गांबा गांबा थानाय थालिर बिफाङासो जायो। ओमफ्राय दा थालिरखौ आं नागिरग्रोनोसै र'। आनारसआबो नै बेहाय गदाय थाइलायबावदोंमोन आरो, बेनिफ्राय मामानि थाखाय थायदोंमोनदां, नै आं लाबाय बेखौ, फुजायाव होनोसै दा। बेनिफ्राय खुसेर दानखांबाय, नै खुसेरबो दानखांबाय। ओमफ्राय थालिरखौसो बेलेगाव नागिरनांसिगोन थालिर बिफांखौ। जोंहा दिनै मामानि नाम दोनगोन। मामा, सिखारद' मामा, मामा सिखारद', सिखारद' मामा, सिखारद'। थाखुमादोंसो मामाया। दानो फेस्टिभेल खालामथ'वा दे लोगोफोर, माने दानो फेस्टिभेल खालामथ'वा आरोना। दिनै नाम दोनसिगोन मामानिखौ। फिसाजो जाबाय, फिसाजो। सोरबा सोरबा सोंबाय थायो नालाय कमेन्टआव, आं खिथाबाय आरो। मामानि थाखाय नै प्रसाद रेडि खालामबाय, जैग' होसिगोन दिनै। बिबैया प्रसाद रेडि खालामगासिनो। बन हास'खांबाय, बन, ओमफ्राय नै थालिर बिफां गायबाय, खुन्दुं सोंगासिनो। दा जैग' होखांनानै दोनसै आरो नामखौ। सिगाङावबो दोनगोनदां, दा पुर'हित फैबासो मिथिगोन दा र'। बेयाव नाम मेनसन खालामोब्ला। जैग' होयिनि सिगां नामखौ दोनसिगोन। जैग' होगोन आरोना। बेहाय नै रेडि जाबाय जैग'आ। बेनिफ्राय मन्दिराव फुजा होनानै लाग्रोसिगोन आरो, मन्दिराव फुजा होग्रोसिगोन। नामखौबो दोनखाबाय, दा खिथानोसै नामखौ लोगोफोर नोंथांमोननो। सिङाव फुजा होग्रोनोसै मन्दिराव। नै न'आवनो दंखायो जोंहा मन्दिर। बेनिफ्राय गासिबो मोनफैजोब्बाय, पुर'हितआबो मोनफैबाय, आमायाबो। दायो फुजा होग्रोनोसै सिङाव, ओमफ्राय दा जैग' होगोन रानिनि नामाव। थुलुसि जरासे हरदो। मामा बिबैजों बामजादों नै मामाया। मामा, बिमायाथ' बेमारि, उन्दुगासिनो। गोदान सोदोंलै। मा नाम दोनखो खिथादो। मिथियानो जेबोखौनो। इस, नामखौ मालाय बिबथैयासो दोनदों, निजिरायासो। मा नामसै, बोरै होनदोंमोनथाय? धानिस्का। आइसो। साउथनिसो। दनिस्का। एक्ट्रेस जानांगौ। बिबैजों बामजागासिनो रानिया जोंना। फुजा हैगोनसै जोङो। लक्ष्मि, नोंबो अम सानदों? मोननो फैदों। हा? ने मोननो फैदों जोंहा। ओइ लक्ष्मिया फुजा होखांबाय, फुजा होखांबाय। दायो लोगोफोर नै माखासे होगासिनो दङ सिङाव। ओमफ्राय सिङाव होखांबाय आरो मन्दिराव, नै फोथा सोथा लाबाय। ओमफ्राय दायो जैग' होनोसै। जैग'आबो बेलायथो जाबगासिनो दं। बन जाबगासिनो रानिनि नामाव। नामखौ लिरखाबाय दा आमाया? भेल बिलाइ, धुप, गाइखेर, फुन्जिखायाव नायनासो दोनदों आरोना लोगोफोर नामखौ। नैहाय दं फुन्जिखायाव नामा। मामा सिखारद', अमसा होनसै अमसा। धनिस्का मामा, मामा धनिस्का, नामा धनिस्कासो बेना। धनिस्का मामा। दायो आनबक्सिं खालामथ'वा आङो, खिथाथ'वा, उनावहायसो फेसखौ रिभिल खालामगोन लोगोफोर। कमेन्टआव सोंनो हागौ नालाय लोगोफ्रा, उनाव खिथागोन आरोना एसे देरबा। रानि मन्दिर सिङाव फुजाखौ होखांबाय, बेनिफ्राय दायो मामानि थाखाय नै जैग' होनो थाखाय रेडि जाबाय। बन जाखांबाय आमाया। थोसिगोन ना नांबावगोन? प्रसाद जैग' होनो। मा थांखो मेथाइ थोहैबाय ओरै जाजोब्बाय। दैमायाव नै हान्थु खरायनो हाया धनुस्का बिमाया। उन्दुबायसो। लाबोआ अराबो जोंबाय। हागोन ना हाया होननानै दङ, थाबाय थानो हागोन ओमफ्राय। हाब, जितेन बसुमतारीनि न'खराव मानसि गोदान जोनोम मोननायनि थाखाय अग्नि यज्ञ होनानै न'खर फोथारनायनि बुहुम फुजायाव होनाय जायो। जोंनि होनाय अमृत प्रसाद मुथाखौ अरना ब्रह्म खुगाजों जालांदो। अ साहा। गोजौ थिखांना। खाथियाव फैनानै होगोन। ओम नै फुजानि गिरि फुजि जाजेनग्रा निदान आफोद खैफोदाव राहा उपाय होग्रा नों गणेशनि नामै होनाय जायो। जोंनि होनाय प्रसाद मुथाखौ अर नाम ब्रह्म खुगाजों जालांदो। ॐ। दासो बामनांदों, दासो बामनांदों। बामबाय था। गाबाम गदों जि। नै गदों। मामा। गदोंसो होनदों। दा मोनायाव एकदम गाबसिगोनलाय बियो, ओमफ्राय उन्दुनानै लाखानानै। गालाय गा फिस फिस उन्दुना हर साला। मामा। बिदि जाबाय थायो गारु नै। मा नाम होनदोंमोनलाय? आंथ' गोसोआवनो गैया। मामाना नाम दोनबाय दिनै, नाम धनिस्का। खोन्थानो रोङा आं बिदानसो बिहर सोंहरबाय दंमोन। धनिस्का नामा धनिस्का ध ध होनो आरो धनिस्का। मामाया मोसानो रोंबाय ना जोंना मोसानो बिदि रोंबाय। खालामो नालाय। मोसानो रोंबाय मामाया जोंना मामा मामा सना। रोंदोंनो। मामा सना जि मोजां उन्दुलांदों। बिदि मोसाहोयो ओमफ्राय उन्दुलांनायखौ। मोसा फोरोंबावगोनसो आंहा ओरै नै। मोसागासिनो मामाया नै ने। दा हराव बिदि मोसाहोआबा मोनगोनसो नोङो। ओइ होनलायलायगोन आरो दसे लाथ'लाय होनबा ओइ लाथ्रा। सिथाराबो गाद' बामानो ना मामा। बामानो। मामाया बामाना नोंखौ ने अनानै सना ने। नै। मामाया अना नोंखौ आंसो अनो ने। दे सिखारदो सिखारदो।